सोरनि बुंनायखौ गनायगोन सोरनि बुंनाया थार 14 नं चिरां दुवार इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया थांनाय साननैसो सिगां खौरांगिरिफोरनि सिगाङाव जिसुआ चन्द्रमारिखौ सासे जुवादारि आरो दंफां बेफारि सासे सुबुङानो बोरै रायजो राजानो खामानि मावनो हागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंदोंमोन आरो लोगोसेनो कास्टम बसुमतारिया सोर होननानै कास्टम बसुमतारिया बिटिआर ओनसोलनि सासे भटारानो नङा होननानै बुंदोंमोन। कास्टम बसुमतारिया सोर? कास्टम बसुमतारिया बे जोंनि बिटिआर हालामनि बिथाङा भटारानो नङा। बेफोरबायदिनो गोबां गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदोंमोन बिथां बिरदाव मोसाहारिया। गुबुन फारसेथिं जिसुआ चन्द्रमारिया बिरदाव बसुमतारिनि बेफोरबायदि बाथ्रा बुंनायखौ लानानै खौरां मेलनि गेजेरजों बिरदाव बसुमतारिनि हेंथायै बाथ्रा बुंफिननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। खौरां मेलनि गेजेरजों बिथां जिसुआ चन्द्रमारिया फोरमायबावदों दि बिरदाव बसुमतारि बिथाङा गावनि नखरावनो गोरोबलायनाय गैया। बेफोरबायदि गावनि नखरजों गोरोबलायै सुबुङा रायजोनि मा खामानि मावनो हागोन होननानै खौरां मेलनि गेजेरजों फोरमायो। बिरदाव मोसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बेहा, अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन? बिथां जिसुआ चन्द्रमारिया आरोबाव फोरमायबावनाय बायदिब्ला बिरदाव बसुमतारिया बिसि थानानैबो बिसि गैयै बायदि आलादा जायगायाव थायो। जिसुआ चन्द्रमारिया फोरमायबावनाय बायदिब्ला बिथां बिरदाव बसुमतारिया सासे साख्रिआवला सुबुं। बिथांनि सायाव बिटिआर सरकारा राहा लायाब्ला बिपिएफ दोलोआ गोख्रों राहा लानाय जागोन होननानै फोरमायो। खौरां मेलनि गेजेरजों बिथां जिसुआ चन्द्रमारिया मा बाथ्रा बुंखो आबुङै मिथिना लानि फै। गिबियावनो नैबे चेनेलखौ नायगिरि रायजो राजा गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ आं जासिग्रोनाय थाबाय। दिनै आंनि बे दिनै प्रेस मिट जि आङो दिनै खालामदों बेनि मेन उद्देश्यआनो जादों जाहैबाय मैया जि लाइमुथि हालामाव इउपिपिएलनि जयनिं जानाय प्रग्रामखौ लानानै आरो बेजों लोगोसे बिरदाव मोसाहारि बिथांनिफ्राय बे बाथ्राखौ आं दिनै लानानै आंबो जिरायनाय जादों। दिनै जाय बिथाङा रायजो राजानि मोनसे खामानि मावनाय आरो बेजों लोगोसे रायजो राजानि माखासे उन्नति आरो डेभेलपमेन्टखौ लानानैहाय गोबां माखासे रायजो राजानि सिगाङाव बिदिनो बेले बेजे माखासे खोथाफोर बुंबाय थानायखौ आं खोनानो मोन्दों। दिनै एक नाम्बाराव आं बुंनो साननाया बेनो, दिनै मैयानि अखानायै जि इउपिपिएलनि जयनिं जादोंमोन, बे जयनिं जानायावहाय 24 जन बिथांमोना डिक्लेयार होदों। बे डिक्लेयार होनाया नंगौ 24 जनानो, जाय बिथांमोना दिनै इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव फैदों होननानै बुंदोंमोन। दिनै बे मोनफ्रोमबो निउसावदि हगारदों जयनिं जानायनि, बे जयनिं जानाय हगारनायावहाय बिथांमोना जयनिं जानायनि खुनु मानसिनि महरखौ नुनाय नङा। गतिके बिसोरो आंजों रायलायदोंमोन जयनिं जानो होननानै, बिपिएफआव हाबनो होननानै, नाथाय बिसोरो इउपिपिएलनिफ्राय बिपिएफआव बिसोर जयनिं जायाखैमोन, जास्ट रायलायदोंल'मोन। खिन्थु दिनै बिसोरो मा खालामदों, इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलखौनो मैया जयनिं खालामनानै बिसोरो माला सोनायखौ जों नुनो मोन्दों। गतिके जोंनि बिपिएफ दोलोआव बिसोरो बुंबाय थायो जे बिपिएफनि मानसिया बिपिएफआवनो हाबो होननानै, नाथाय दिनै जों प्रुफ गावसोरखौनो जों नुनो मोन्दों इउपिपिएलनि मानसिया इउपिपिएलआवनो हाबनायखौ जों नुनो मोन्दों। आरो मोनसे खोथाया जादों जाहैबाय, दिनै बिथांमोना बुंबाय थायो 20 जनब्लाबो हाजारनि खोथा बाहायो। दिनै बिथांमोनाव जुदि 10 जन मानसि हाबोब्ला जोंनाव 100 जन फैयो। बिथांमोनाव जुदि 40 जनब्ला जोंनाव 400 जन फैयो। अनेक डिफारेन्स। आरो दिनै बे बाथ्राखौनो आं दिनै बुंनो सानबावदों जे बिरदाव बिथाङा सासे साख्रिवाला मानसि। दिनै बेहा राजनितिकजों जेबो मोनसे सोमोन्दो लानो मोन्थाय गैयामोन। दिनै बियो जोंनि बिटिआर सरकार जेब्लानाखि सरकार जादोंमोन, बे समाव बुंदोंमोन जे जाख्ल'नाय गैया होननानै। दिनै बेखौ लानानै बिरदाव बिथाङा दिनै सासे साख्रिवाला मानसिया दिनै राजनितिक लेभेलाव थानानै बिथाङा दिनै बेले बेजे रायजो राजानि सायाव दिनै गोबां खामानि मावगासिनो दं, जों बेखौ नुनो मोन्दों। दिनै आरो बिथांनि जि साख्रि मावनाय, बे मावनायनि बेलायाव जोंनि बिटिआर सरकारनि दैदेनगिरिफ्रा बेखौ एक्सन लानांगौ। मानो होननानै बुङोब्ला सासे मानसिनि दारै जोङो
गोबां रायजो राजाखौ जोङो आन्दो खालामनो जों साना दिनै बेखौनो आं बुंनाया बेनो आरो मोनसे खोथाया बेनोबाव 2 नाम्बार पइन्ट दिनै सासे बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै गावनि फेमिलियावनो दिनै गोरोबनाय गैया बिहा अब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन दिनै आङो खोनाबायबो आरो आंनो खोन्थाहरबायबो दिनैसिमाव बिथांहा हिनजाव दंब्लाबो हिनजाव गैयि बायदि दिनै गावहा दाबसे हिनजाव थायो दाबसे अब्ला गावनि न'खरावनो बिहा मोनसे मिलायनाया गैयाब्ला बियो रायजो राजानि थाखाय मा मावगोन आरो 2 नाम्बार पइन्टआ जादों जाहैबाय दिनै बिरदाव मुसाहारि बिथाङा दिनै UPPLनि माखासे दैदेनगिरि बिथाङा माखासे दावराव दावसिखौ आङो बे बुस्थुखौबो आं खोनानो मोन्दों अब्ला दिनै UPPLनि जि मावग्रा सोद्रोमाजों सोद्रोमा जुदि दावराव दावसि जुदि बिदि दङब्ला बियो रायजो राजानि मा खामानि मावगोन दिनै जिसिया सुमफ्रामारिया दंफां मावो होननानै बिथांनि सायाव मा प्रुफ दं बिथाङा एभिडेन्स देखायनो हागोन आंनो दिन्थि रायजो राजाफोरनो आंखौ दंफां मावो होननानैहाय सानसे समाव मानसिया माबा मोनसे गोरोन्थि मावनो हागौ बेखौ जोङो अराय सम जोङो बेखौ सोरबा रायजो राजायाबो गोसोआव लाबाय थाया गतिके दिनै आङो बेखौनो सोंनो सानदों बिरदाव मुसाहारि नोंथां दिनै नोंथाङा नोंथांनि जायगायाव दिनै जिसुया सुमफ्रामारिया हाबनानै रायजो राजानि माखासे खामानि मावनांगौ दिनै मावगासिनो दङ सोरबा बेमार आजार जादों बेयाव दिनै आं थांनानै आङो नुजानाय आं थांसे थाङैब्लाबो दिनै आं सहाय होयो दिनै नोंसिनि UPPLनि दैदेनगिरिफ्रा दिनै मा मावदों सोरबा गैयै मानसिनो सहाय होनाया मा जिसुया सुमफ्रामारिहा दायनिगिरि जायो नामा अब्लाथ' नोंसिनि राजनिथिनि दैदेनगिरिनि बायदिब्ला सोरबा गैयै मानसि खाना खुजा लेंग्रा बबे मानसिया थैजोबनांगौसो बेखौसो जों सानो जोंनि रायजो राजाफ्रा सानो दिनै जुदि नोङो बिरदाव नोंथाङा जुदि नोंथांनि सायाव बेसेबां सापर्ट दङ आरो जिसुया सुमफ्रामारिनि सायाव बेसेबां सापर्ट दङ 13आनो होन 14आनो होन जुदि नोङो आंजों जुदि चेलेन्ज लादोंब्ला बा आंजों जुदि नोङो चेलेन्जनि बाथ्रा बुंदोंब्ला बा आंनि खामानि मावनायखौ नोङो जुदि सोंखारिदोंब्ला सोरनिबा सिगाङाव ओंखारनानै नायब्लानो जाबायना बेखौबो आं नोंजों चेलेन्ज लायो आरो नोंनि जि साख्रि मावबाय थानाय बे साख्रि मावबाय थानायखौ जुदि बिटिआर सरकारा जुदि एक्सन लायाब्ला बेखौ जिसुया सुमफ्रामारिया एक्सन लानो थाखाय दिनै थियारि जागासिनो दङ नोङो जुदि मोजां मावनो गोसो दंब्ला माव आरो जुदि मोजां मावनो गोसो गैयाब्ला नोङो बेनिफ्राय नोङो रिजाइन हो नङाब्ला नोंनि साख्रिबो थांगोन आरो राजनितिक केरियाराबो नोंहा बरबाद जागोन बेखौ दिनै आं नोंनि सायाव गोख्रोङै सोंखारियो दिनै आरो माखासे रायजो राजानि सिगाङाव आं बेखौनो बुंबावनो सानदों दिनै दाख्लैनि जेब्लानाखि उदालगुरि हादानाव जाय बिथांमोना दिनै फरेस्ट डिपार्टमेन्टनि जाय रेन्जारजों दिनै खर' बुख्लाजानाय जानानै थांबाय दिनै बिसोरो गावसिनि थानाय जि जायगा बेवहाय हुलुस थुलुस दिनै जानानै थांबाय नोंसोरो सासे चिरां दुवारनि सासे प्रेसिडेन्ट जालायनानै बेवहाय नोंसिनि मोखांखौ दिनै मानो मिडियानि गेजेरजों नुनो मोनाखै दिनै रायजो राजाखौ नोंसोरो मानो अनसायनो रोङाखै दिनै नोङो सासे सानै मानसिनि खोथाखौ लानानै बा सोरबा नोंसिनि सासे दैदेनगिरिफोरनि खोथाखौ लानानैहाय दिनै रायजो राजाफ्रा बेसेबां खस्थ' मोनगासिनो दङ दिनै जोङो सासे BPF दोलोनि मानसि जानो हागौ अब्लाबो सोरबा UPPLनि मानसि सोरबा BPFनि मानसि दस्रा अन'आ बर' मानसिफ्रा दिनै माबा मोनसे खैफोदाव गोग्लैयोब्ला जोंनि बिखायाव दिनै सु हाबनाय बायदि खें मोनखांफैयो दिनै नोंसोरबायदि सासे जाख्ल'नाय दैदेनगिरि थायोब्ला दिनै जोंनि समाजा माब्लाबाबो डेभेलपमेन्ट जाया निस्सय बियो गोग्लैसोनाय रासिनसो जागोन होननानै जों सानो दिनै बिनि थाखायनो आं दाख्लैनि बे जेब्लानाखि पाब्लिक जाय मानसिया दिनै जेलाव दङ दिनै बिथांनि थाखाय नोंसोरो मानो सिन्था खालामाखै नोंसोरो जुदि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो गोसो दङब्ला दिनै बियो मानि थाखाय जेलाव दिनै थांनांगौ गोनां जादों दिनै बिथांमोना दिनै बेसेबां खस्थ' जायो बिथांमोना दिनै बेसेबां मानि हादानाव दानानै दिनै बिथांमोना बेसेबां संसार जागासिनो दङ बिसोरनि थाखाय नोंसोर मा सिन्था खालामदों दिनै सेलेखानि नोंसिनिनो UPPL सासे दैदेनगिरि बै समाव जेब्लानाखि बिटिआर सरकार जानानै फैदोंमोन बेवहाय बिथांमोना स्पेस होयै दिनै बिथांमोना दिनै मिटिं खालामदोंमोन जाय बिथाङा दिनै सासे पेरालाइस जानानै दङ बिथांनि सिगाङाव थांनानै आङो बिथांजों मोजां गाज्रि सावरायनानै फैदों बिथांनो आं थाइसेब्लाबो आं अनसुंथाइ होबोदों दिनै बे बाथ्राखौहाय दिनै नोंसोरो सासे दैदेनगिरि प्राइमारि ब्लक डिस्ट्रिक्टनिफ्राय थांदों खिन्थु दिनै बेनिहाय थाइसे थाखा होआखै होननानै दिनै आं खोनानो मोन्दों अब्ला नोंसोर सासे दैदेनगिरि थानायाव दिनै बेफोरबायदि बेमारि मानसिया दिनै मानि थाखाय दिनै बिसिनाव गोग्लैसोना जानांगौ जानानै फैदों दिनै बेफोरबायदिखौ दिनै बुंनो थाङोब्ला गोबां दङ दिनै सोरबायदि लिडारा माबायदि केरेक्टाराव दिनै सोलिनानै दङ दिनै नोंसोरसो नुगासिनो दङ दिनै तास गेलेयो जुवा गेलेयो माबा कास्टमनि बाथ्रा दिनै फलानि बाथ्रा दिनै बेखौ बुंनो थांगासिनो दङ दिनै कास्टम बिथां
कास्टम बिथांनि खोथाखौबो आं दिनै बुंनो सानो कास्टम बिथांनि फादारा जाहैबाय सालाखाथिनि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बिनि बिमाया जाहैबाय बाक्सानि दिनै बिथाङा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानैहाय दिनै जोंनि बिटिसिखौ बासायनो थाखाय दस्रा डिस्ट्रिक्टनि जानो हागौ अब्लाबो बिथाङा दिनै जोंनि क'क्राझार डिस्ट्रिक्टआव बिफायानो जुदि क'क्राझार डिस्ट्रिक्टनि बा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि जानानै बिथाङा बिटिसिखौ बोरै बासायना लाखिनो हागोन बिटिसिनि माखासे सेन्टिमेन्टआ बिथांनि सायाव दङ 15 बोसोर बिथाङा दिनै आबसुआव खामानि मावनानै थांदों जुदि गोनांथि गैयामोन बिथाङा दिनै मोनसे आबसुनि संग्राम खालामनांगौनि दिनै प्रहलाद बिथाङा दिनै आबसुआव दङमोन मानसिफ्रा बुंनो हागौ प्रहलाद बिथाङा बिदि खामानि मावनानै दिनै आबसुनिफ्राय होखारजादों होननानै निस्सय माबा मोनसे दुखु मोननायनि थाखायसो खिजान प्रहलाद बिथाङा दिनै ओंखारदों दिनै आबसुआ जुदि मोजां मावनायमोनब्ला दिनै इउपिपिएल सरकारा जुदि मोजां मावनायमोनब्ला दिनै इउपिपिएलनिफ्राय दोलो मानसि फैनाय दोलो लाख मानसि फैनाय बेफोरबायदि खामानिया दिनै जानाय नङामोन दिनै बिनि थाखायनो आं बेखौनो बुङो नोंसिनि फिखुंनि जिनिरखौ नायग्रो अब्लासो नोंसोरो माखासे मालायनि फिखुंनि जिनिरखौ नोंसोरो सिनायनो रोंगोन एक नाम्बाराव बिरदाव नोंथाङा नोंथांनि फिखुंनि जिनिरखौ नाय आरो मालायनि फिखुंनि जिनिरखौ नोङो अब्लासो नों सिनायनो रोंगोन एक नाम्बाराव नोंनि न'खरावनो नोंहा मिलायनाय गैया नोंनि गामिनि मानसिफोरखौ दिनै बिपिएफ दोलोआव जयनिं जानो जिसुया सुमफ्रामारिया लाबोगासिनो दङ नाय नोङो हमथानो हायोब्ला हमथा जुदि नोंखौ मोजां मोनोमोनब्ला दिनै बे नोंनि उसुं खाथिनि मानसिया दिनै बिपिएफ दोलोखौ जिसुया सुमफ्रामारि दिनै होसोबोनाय नङामोन दिनै फैनाय नङामोन नोंखौ जुदि मोजां मोननायमोनब्ला दिनै आं बेखौनो बुंनो सानो जिसुया सुमफ्रामारिया जि खामानि मावदों बेखौ रायजो राजायासो मिथियो दिनै नंगौ आं माबा मोनसे बिजनेस फिसा मावो आरो आं माबा मोनसे खामानि मावो दिनै बेफोरबायदि थाखा फैसाखौ दिनै जिसुया सुमफ्रामारिया बुथुमनानै दोनाखै निस्सय रायजो राजानि थाखाय दिनै माबा मोनसे सुबिदायावहाय दिनै जिसुया सुमफ्रामारिया दिनै सहाय होदोंब्लाबो दिनै आं दुगा गावखौ बुंनानै लायाखै मोनफ्रोमबो निउसाव नोंसोर नायनो हागोन जिसुया सुमफ्रामारिया आं उमुगाव बेमारिनो बिदि होदों आं उमुग बेमारिखौ बिदि सोखादों होननानै दिनैसिमाव बुंना लानाय दिनै निउसाव नोंसोर नुनो मोनाखै नोंसोरबायदि फिसा मोनसे खामानि मावनायावनो दिनै जोङो बिदि खामानि मावदों होननानै दिनै नोंसोरबायदि जों बुंनो थाङा आरो जों बुंनायबो नङा सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 90% लन गंनै हेलमेट फ्रि केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा-मोनफायै इस्युट गिफ्ट हरफानाय जागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन